Hello logoफोर, welcome to your family. दिनैहाय vlog लानानै फैलायबाय आङो लोगोफोर. ओमफ्राय दायो आङो माबा टिफिन बानायनो नागिरदों फिसाजोनि थाखाय स्कुल दं नालाय. ओमफ्राय टिफिनाव नै मा दङ? बेनो जागोन दिनै फिसाजोनि टिफिना माबायावहाय दङ. बेसन ओमफ्राय सुजिखौ उननानै होदों आङो बेवहाय. ओमफ्राय गाजर ओमफ्राय सामब्राम. बानलु जानो हाया नालाय ओंखायनो बानलु होआसै आरो आं. स' नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि आंनि ब्लगखौ. बेना टिफिना फिसाना ओमफ्राय बारा गुवार खालामासै आं. नै टिफिना फिसाथार बेना. सोनानै हरबाय आङो नै मोनब्रै हरबाय फिसा फिसाखाय. ओमफ्राय सासे लोगोजों माने राननानै जाबाय थायो आरोना बिसोरो सानैजों बिराद लोगो. ओमफ्राय बेबो जाथोंसै होननानै आं बेनोबो हरफाबाय आरो मोनब्रै सोनानै हरबाय. ओरैनोथ' मोननैयानो थोयो बेनो. दा गेस जानानै थागोन ओंखायनो दसे खुला दोनथ'नोसै आं एसे गुसु जाबा खोबनोसै. देलाय होहैनोसै आं ड्रेस गानाखै लेखा इदि सोजोबखाबाय. ओमफ्राय ड्रेसल' गाननांगौ. ड्रेस गानाखै. फैदो मा आं थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय आङो दसे उनाव थांसै स्कुलाव थांनांगौ. माखौ बख'लाबायलायखो आखाइफ्रालाय मानो बिदि गलाजोबलायखो? फुङावनो सिखारदोंमोन जोङो मा होनो सट फुजा जादोंमोन नालाय बेयाव जोंनि खाथिनि माबायाव दैयाव थांदोंमोन. हेल' लोगोफोर, फिसाजोखौ स्कुलाव हरखांनायनि उनावहाय आङो ओंखाम ओंख्रि रेडि खालामबायबो आरोना सानसुनि थाखाय. ओमफ्राय दायो मोनखांजोबलायबाय आरो. ओमफ्राय दासो आङो ब्लगखौ बानायबाय. ओमफ्राय मा ओंख्रि संखो आङो नै दालि ओंख्रि संबाय. मा होनो बेसर मैद्रु मुथानैल'मोन ओमफ्राय नै एसेल' जाबाय. टमेट' बाथोन एसे आलदा बानायदों आं दिनैहाय. ओमफ्राय नै फिसाजोनो आलु भाजा, दालिजों आलु भाजा मोजां मोनथारो बियो. दिनैनि सानसुनिया बेनोसै आरो आंना लोगोफोर. मामिया सफैबाय लोगोफोर. सफैबाय फैबाय. नोंनि जुथाखौ माबा होनदों मेदामा? नै इदिसो गानलांदों दिनैहाय जुथाया बेना गाज्रि जानानै. लोगोफोर आङो दायो फिसाफोरखौ मोनाबाय नालाय ओमफ्राय एसे लेखा फोरोंदों आरोना लोगोफोर. स' ओमफ्राय दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै. बाय बाय. नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय. आंना भिडिअआथ' बिदिनोखासै जानला मोनला ओरैनो मेम'रि हिसाबै थालांथोंसै बारा. मालाबा गोसोखांबा नायफिननो मोननायनि. फिसाजोखौ काउन्टिं खालामहोगासिनो आङो. बिदि फैगोन नालाय एबारनि एग्जामाव माबा माबि आखिनानै होनानै ओमफ्राय सानहोगासिनो आरोना आङो. स' लोगोफोर बेनोसै आरो आंना दिनैनि भिडिअआ. बाय बाय. नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय. बिदिनो नोंथांमोना सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय. ओमफ्राय सोरबाफोर चेनेलाव गोदानबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय लोगोफोर. लोगोसे कमेन्टबो हरबानो जाबाय माबायदि मोनदों आंनि भिडिअखौ नायनानै. बाय बाय. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3.
1, 2, 3. 1, 2. 1.